Halo guys, आंनि राजदिमारि प्रडाक्सनाव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय थाबावबाय। दायो दुब्लियाव ना हमनो थांनो नागिरदों। मोनसे हाखर फिसा दोङो दुब्लियाव, बेयाव दैखौ सारनानै नाखौ हमनि। दा नोंथांमोना आंनि ना हमनायखौ नायलांबाय थादो। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थ' बिदिब्ला स्ल' जोंहानि माइ फोथार, माइ गायखांबाय। नैबे जोंहानि गासैबो बिखिना माइ आरो लोगोसे गामिनिबो दङ। दा जोङो दुब्लि गेजेर गेजेर थांनोसै। जोंहानि मादार फादार एन्ड ब्रादार मोना थांबाय, सानहोलांबाय थादों बिसोरो। दा आं दासो थांदो। हाब्रु गोजा माथो। दुब्लिया आलिया फिसाथार। नै बेनो जोंहानि ना सारनाय हाखर फिसाया। तामान गांसो हाग्राजों बुंफबनाय। खनसेबो सारखायाखै माने दिनैसो सारदों। दा नाखौ मोनो ना मोना नायनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै मादारा हाग्राखौ बोस्रांदो, खासिदो, दानस्रायदों, एसे साफा खालामना लादो। एबार आं सारलायनोसै, नोंथांमोना नायलांदो आंनि सारनायखौ। आयौ मा ये पकड़ लिया mas. Mak kusia? Hah? Ini? Masanya lah nak kumbang. Magud na मोनबाय, हमलायबाय मासे। Ini hakila. Dah dik sat, sat lah. Ini masih bawa. Kali naman dali. Ini masih bawa. Magud. Magud mas. Ayo. Ito. Ini masih. Pakat liya ita to. Mua. Magud na gede ta. Ini. Mobil ni be. Pakat liya. Magud. Ito. Masih mulai. Mau dengar magud na kalniyo. Magud mulai magud. Ini masih ni. Siap. Singgi seni mas ya. Ini.
Hebat tuh. Gede kak. Ayo masih kemudian kop. Ini mesinnya. Barang mah itu. Ay, kumusi ko na gabo. Deh, ada mesti ada. Finally जों नाखौ हमखांबाय सारखांबायबो हमखांबायबो दा नोंथांमोना नाखौ नुनानै बोरै नांखो नाखौ माबायदि नुदो गिदिर मोनदों ना फिसा मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन मागुरानो बांसिनखा सेंनाया बारा गैया गोरि ना आरो मागुर ना जानोसै गोरि नाखौ दायो थांनानै न' टेन दा नोंथांमोना जोंनि ना हमनायखौ माबायदि मोनखो दायो लास्टाव सुनानै खेबसे देखायबावगोन मासिमोन जाखो लोगोफोर आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना हो थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय